बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। रुपुय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया सोलिबाय दं। बे माइनाव नोगोर गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावनाय हाबाफारिखौ जों सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव जोङो बर' खौरांनि गेजेरजों मिथिनानै लानि रुपुय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिमान मुसाहारि बिथांनाव जों मिथिना लागोन बे हाबाफारिनि गेजेरजों। बे हाबाफारिया माब्लानिफ्राय खुंफुं जागोन? बे हाबाफारिया 2 मार्च दाननि 2021 इंनि 6 खालारनिफ्राय 10 खालारसिम बियो सानबानि हाबाफारि जागोन। सानबानि हाबाफारिया बिनिखायनो जादों रुपुय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगायै सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जथुमा बेबो दंदेरो। बिनि थाखायनो बिथांमोनखौ लाफानानै जिहेथु बिथांमोननि माखासे आयदाफोर दङ, जथुमानि आयदाफोर दङ, बैफोर आयदाफोरखौ सरजाबनानै नैबे हाबाफारिया गोलाव जादों। बे हाबाफारिया ओरैबायदि गोलाव जादों, सालबारि जिल्ला हारिमु आफादनि मोसानाय मावबादा बियो एखे रोखोमै एखे लारियैनो सानथाम जागोन। बेनिखायनो बे हाबाफारिया गोलाव जादों आरो जिथु गुबै जथुमा, बे जथुमाया साननैल' जाहैगोन, 9 आरो 10 खालार मार्च दाननि, बेखिनियानो। जों बिथां मुसाहारिनाव जों मिथिनानै लाबावनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै सोर फैगोन होननानै फोरमायगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों? नैबे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि मानगोनां आफादगिरि सार दिपेन बर' सारा सौफैगोन। बिथाङा फैनानै जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै। आरो बेजों लोगोसे सोर सोर नुजाथिफैगोन होनना फोरमायगोन दा? बेजों लोगोसे जोंनि जथुमायाव बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिफैगोन आथिखालनि BTCनि CEM मानगोनां प्रमद बर' सार आरो माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बिथां रुपुय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिमान मुसाहारि बिथाङा फोरमायदों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फैगोन आरो BTRनि CM बिथां प्रमद बर' बिथाङाबो नुजाथिफैगोन होननानै बिथां दिमान मुसाहारि बिथाङा फोरमायदों। बिथांनिफ्राय माखासे खोथा मिथिना लाबावगोन। बे हाबाफारियाव खामानि मावनाय हाबाफारिफ्रा बेसेबां सोलिबाय दं होनना फोरमायदों? नैबे हाबाफारियाव दासिम खामानि मावनायनि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिनाया दासिम 50% सोलिबाय आरो नैबे साननैसोनि गेजेरावनो जिथु सोलिबावनो गोनां दङ 100%, बियो सोलिगोन। दासिम खामानिया खोब जरैनो सोलिदों आरो गासिबो खामानिया मोजाङै सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियाव मा मा आयदाखौ लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायगोन दा? नैबे हाबाफारियाव गिबि जिथु सानथामनि हाबाफारि 6, 7, 8 नैबे सानथामावहाय हारिमुनि सालबारि जिल्ला बर' हारिमु आफाद बिनि मावबादा, मोसानाय मावबादा, बियो एखे रोखोमैनो सानथाम सोलिबाय थागोन। बिनिफ्राय जिथु 9 खालार, नैबे 9 खालाराव रुपुय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि बिथोन बायदिहाय साननि समावहाय थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बिफाननि गेलेमु बादायलायनाय आरो मोनाबिलि समावहाय हारिमु मोसानाय मेथाइ खननाय बादायलायनाय बियो सोलिगोन। बिथां मुसाहारिनिफ्राय जोङो मिथिनानै लाबावनि आथिखालाव गोबां लाइमोनफोरा जौ जुवाजों गफबनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय नोंथाङा सासे दुलाराय रुपुय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै लाइमोनफोरनि सायाव मा फोरमायहरगोन दा? नैबे समाव फोरमायनांगौ, बिनि सोमोन्दै फोरमायनांगौ माखासे बाथ्रा दङ। बेखौ आं सुंद' समनि गेजेराव आं बेखौनो बुंनो लुबैदों। नैबे समावहाय लाइमोनफोरा जि मोनसे गाज्रि समाजारि जिथु थासारि बेजों गफबनानै दङब्ला आं बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव जानानै थानांगौ। खारन नैबे समा जोंहा मोनसे मोजां सम फैदों। नैबे मोजां समाव जों मोजां खाबु लानांगोन। बिदिब्ला नैबे गाज्रि मुवाफोरखौ बेब'हार खालामनायनिफ्राय गोजानाव थानानै बेफोरखौ दोनथ'नानै जों गावबा गावनि फरायनांगौ सम, गावबा गावनि केरियार दानांगौनि सम, बेयाव जों गोसो होनांगोन। मानोना जोंनो दिनैनि तारिखाव नैबे मोजां खाबुफोरखौ लानो थाखाय गोग्गो सुबुं नांगौ। बेखायनो बिथांमोना बेयाव गोसो होनांगोन आरो बिथांमोना मुखुब जानानै थानांगोन गावबा गावनि केरियार दानायनि सायाव। बिथां मुसाहारिया आथिखालनि फरायसा फरायसुलिफोरनि सायाव गोबां मोजां बिथाङा मटिभेसन बिथाङा थुलुंगा होखांबाय आरो बिथांनाव जों मिथिनानै लाबावगोन रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा फोरमायहरनो नागिरदों बे हाबाफारियाव मा खालामफैनांगौ? नैबे समाव आं रायजो राजाफोरखौ नैबे बर' खौरां पर्टेल निउस बेनि गेजेरजों आङो खावलायहरनो लुबैदों। जोंनि जथुमाया गिदिरानो जाबाय आरो गिदिरजों बिनि थाखायनो लानाय जादों। नैबे ओनसोलाव
कुनु दिन बेबायदि गिदिर मोनसे मिथिं जाफेराखै। नैबे ओनसोला गोग्लैसोनाय ओनसोलखौनो होनना बुंनांगोन जोङो। दिनै गोबां बिथिंखै जोंनि ओनसोला नैबे ओनसोला जौगासारनांगौनि बाथ्रा दङ। बिदिब्ला जौगासारनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरा गिबियावनो सांग्रां जानांगोन। गिबियावनो सांग्रां जानोबा जों माखासे बाथ्रा मोनथिनांगोन आरो माखासे बाथ्राफोरखौ जौगासारनांगौनि माखासे बाथ्राफोरखौ नैबे जथुम्मानि दारै जोंनि आलासिफोरा गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिगोन आरो बोरै जों दिनैनि तारिखाव थांनानै थानांगौ, बोरै जोङो जौगासारनो थाखाय जों लामा लानांगौ, दिनै जोंनि गेजेराव मा मा सुबिदा फैनो नागिरदों। दाखालि जिथु बिटिआर एकर्ड जालांबाय 27 जानुवारियाव 2020 मायथाइनि, बिनि उननिफ्राय दिनै जोंनि थासारिया बर' समाजा एसे सोलायनाय अबस्थायाव फैदों। दा बेखायनो बै समावहाय जोङो रायजो राजाया बबे लामाथिं थांनांगोन बिनि सायाव माखासे मोनथिनांगौनि बाथ्रा दङ। बेखायनो गोबां मोनथिनांगौनि बाथ्राखौ खोनासंनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरा दिनै जोंनि जथुम्मायाव लैहोर फैनांगौ आरो बाहागो लाफैनांगौ आरो जोंनि जथुम्माखौ साक्सेसफुल बा जाफुंसार खालामफैनांगौ, आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों। बिथां मुसाहारिनिफ्राय माखासे खोथाखौ जोङो मिथिनानै मोनबाय। रुपै दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो लानाय हाबाफारिनि खामानि मावनाया 50% जाफुंसारबाय होनना फोरमायदों आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव ग्रोम नुजाथिफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनांगौ होननानै बिथां रुपै दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों।